खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ गावनि न'आव बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ गायसनबाय। मख'नो गोनांदि गोलाव सम बर'नि माहारि आफाद एबसु गोलाव बोसोर आफादगिरि जाना माहारिखौ दैदेनबोनाय प्रमद बर'आ आथिखालाव बिटिआरनि चिफ जानायनि उनाव दिनै बर'नि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ गायसनो। बिटिआरनि खुंथाय सोहोर क'क्राझाराव बनसु आरो अल इन्डिया बड' पिपुल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटनि जथाय खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि, बनजित मन्जुल बसुमतारी आरो दिनानाथ बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। आलदा रायजो बड'लेण्डनि सावरायनायखौ थाबैनो जागायनांगौ होनना बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों दाबि दैखाङो। मख'नो गोनांदि बर'नि गुबै दाबि आलदा रायजो बड'लेण्डखौ फिन मोगथां महर होनो बनसुजों लोगोसे बर'नि माखासे आबादफोरा फिन सोमावसारनायखौ जागायफिनदों। जोबोद दुखुनि खौरां, सादाव भारतारि फायखिफोरनि जिउ खहा जादों। जम्मु काश्मीर अनन्तनाग जिल्लानि चान्दवारि पहलगामाव आईटीबीपीनि गंसे गारिया हाखराव गलांनानै सादाव भारत फायखि आईटीबीपीफोरनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गारियाव सा 39 भारत फायखिफ्रा दंमोन। बेनि गेजेराव सादाव फायखिफ्रा जिउ गोमानांबाय। हादरनि बिर जोहोलावफोरनि हरखाब जिउ गोमानाया हादरनाङै बयखौबो दुखु मोनहोदों। बिटिआर सरकारखौ गोख्रों हुमखि, लोगोसे समसिमा खाना होदों। फैगौ 22 आगस्तनि आगोल सोमावसारनायनि गोख्रों हुमखि होयो अल बिटिआर गावबुरा आफादा। 15 आगस्टआव भारतनि उदांस्रि सानाव बुंनांगौ जेबो गैयामोनब्लाबो गावबुरा आफादनि गोख्रों बिबुंथि होदों क'क्राझार जिल्ला गावबुरा आफादनि आफादगिरि बिरहां मुसाहारिया। गावबुराफोरनि मोननांगौ मोनथायखौ दिनैसिमबो बिटिआर सरकारा सुफुंना होआखै होनना फैगौ 22 आगस्टनि आगोल सोमावसारनायनि गोख्रों हुमखि होयो अल बिटिआर गावबुरा आफादा। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारा गावसिनि दाबिखौ थाबैनो सुस्रांनांगौ होनना गोख्रों दाबि दैखाङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सांग्रांथिनि खौरां। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोल दादगारि हाथिजाराव गथ'सा लांखारनाय जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुंफोरजों सोंनाय फिननाय हाबाफारि बानजायदों। सिमा ओनसोलफोराव गथ'सा लांखारनाय जाथायनि सन्देह गोनां थासारिखौ नोजोर होनानै थाबैनो मेपिं खालामनाय जागोन होनना डक्टर सुनिता सांक'कटिया बुंथियो। चिरां जिल्ला 3 नं सिदली बियाबनि एमएलए बिजाथियाव जेनदोंब्लाबो रायजोफोरखौ मदद होनायाव जेननानै थायाखै जिसुआ चमफ्रामारिया। जिसुआ चमफ्रामारिखौ गामि ओनसोलनि मानसिफोरा मान होनायजों लोगोसे बिथांखौ गाहाय आलासि महरै लेंहरनायखौ नुबाय थानो मोनबोदों। बेबायदिनो थांनाय 15 आगस्टआव भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय आरसाबारि, दावगावफु क्लाब आरो बामोनगाव ओनसोलनि लाइमोनफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायजानायखौ नुनो मोनदों। बिथांखौ मान एबा सनमान होनानै बरायनानै लानायखौ नुनो मोनदों। थारैनो मोनसे सोंलु सिखारदों, रायजो राजाफ्रा एमएलए जयन्त बसुमतारीखौ फोथायला नामा? जायनि थाखाय जिसुआ चमफ्रामारिया दिनैबो सिदली बियाबाव बयनिबो मान आरो अनसायनायखौ मोननो हादों। गिथावना आरो गिख्रंथाव जाथाय। मानसि दानथारदों। सनितपुर जिल्लानि राङापारायाव बे जाथाया जादों। थांनाय हराव मानसिनि खर' लानानै राङापारा थानायाव गावखौ गथायफैदों। राङापारानि दयलपुराव जादों बे जाथाया। धनिराम मार्दे मुंनि दानथारुआ बयलर हेमरम मुंनि 55 बोसोर बैसोनि खर'खौ दानस'दों। मानि थाखाय जाथाया जानो मोनखो बेखौ पुलिस बिफाना सेबगासिनो दङ होननानै खौराङाव फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै राजभवनाव आसामनि मानगोनां रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखी गेदेमाया हांख्रायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बाहागो लाफैना बिथाङा बयखौबो लोगो मोनना गोजोननाय मोनदों होनना फोरमायो। लोगोसे बे हाबाफारियाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसाम मन्थ्रि आफादनि मन्थ्रिफोर आरो गोबां गेदेमा सुबुङा बाहागो लादोंमोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।